खुलुमबाय। गिबियाव बयनिसिमबो आंनि मुङा मुस्रि प्रदीप नार्जारी, जिल्ला क'क्राझार सिखोनाजार बियाब बिसमुरि गामि महनपुरा। बाथौ बिबुंसारनि बानजायनायाव आंबो दोंसे आरज मेथाइनि गेजेरजों बादायारि महरै बादायनो सानदों। आरजनि गिबि सारिया जाहैबाय जाय जाथों गेवलांथों। जय जाथों गेवलांथों आफा इसोर बाथौनि मुङा, जय जाथों देरहाथों बे मुलुगा बाथौ धोरोमा, बे जय जाथों गेवलांथों आफा इसोर बाथौनि मुङा, जय जाथों देरहाथों बे मुलुगा बाथौ धोरोमा, सोरजिगिरि फालिगिरि फोथैगिरि फोथांगिरि गासैबो नोंनिनो गेलेनाय, अनहरदो आफा इसोर बोराइ बाथौनो जोंखौ, अनहरदो आफा इसोर सान नोंनो अख्रां नोंनो आफा हा दैबा, नोंनो सान नोंनो अख्रां नोंनो आफा हा दैबा, सोरजिगिरि